खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरखौ नोंथांमोननो फोसावनो आखायाव लाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं तेजपुराव सासे नंखाय जिल्ला बेंगिरिजों लोगोसे बिथांनिनो सा 9 लोगोखौ हमदों। गावखौनो सासे जिल्ला बेंगिरि होननानै सिनायथि होनाय सुबुंखौ अंकुर सइकिया होननानै मिथिनो मोननाय जादों। गावखौनो जिल्ला बेंगिरि होननानै सिनायथि होनानै तेजपुर नोगोराव बेरायथिंदोंमोन अंकुर सइकियाया। नंखाय जिल्ला बेंगिरि होननानै सिनायथि होनाय अंकुर सइकियाजों लोगोसे दंफायोमोन सा 9 सुबुंफोर। हमजानाय अंकुर सइकियाखौ गलागारनि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिना होदों। गेलेनाय बिथिङाव फैगासिनो दं मोनसे गिदिर फुटबल बादायलायनाय। देग्लायनि दुरान्ड काप फुटबल बादायलायनायखौ कक्राझारनि एसएआइ स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन। फैगौ आगस्ट दानाव खुंनाय जागोन दुरान्ड कापखौ। 1888 मायथाइनिफ्राय जागायजेननाय दुरान्ड कापआ भारतनि मोनसे गोजामसिन फुटबल बादायलायनाय। हादरनि बे गोजामसिन आरो गिदिर फुटबल बादायलायनाय दुरान्ड कापखौ BTRनि कक्राझार जिल्लायाव खुंफुंनो साखाफारा जादों। कक्राझारनि एसएआइ स्टेडियामाव दुरान्ड कापखौ फैगौ आगस्ट दानाव खुंनायनि थांखिजों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नायगिदिंदों। बे नायगिदिंनाय समाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो माखासे बिबानगिरिफोराबो दंफायोमोन। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गेलेग्रा फोथारनि लुफुंनाय खामानिखौ थि समाव फोजोबनो थाखाय बिथोन होदों। दासान्दि दुरान्ड कापनि थाखाय गेलेग्रा फोथारखौ साखोन सिखोन खालामनाय खामानिफोरा सोलिगासिनो। रेशन कार्ड बानायनायनि मुङाव रां घुस लानानै सासे सुबुङा हमजाबाय। रेशन कार्ड बानायनायनि मुङाव रायजो राजाफोरनिफ्राय 3 निफ्राय 5 रोजा रां लुथिदों। बेनि उनाव रां जाख्ल'नाय सुबुङा हमजाबाय। हमजानाय सुबुंखौ सानखां बसुमतारी होननानै मिथिनो मोनदों। फुड एन्ड साप्लाइ बिफानाव जुनियर एसिस्टेन्ट महरै सानखां बसुमतारीनि नखरनिफ्राय बाबलि बसुमतारीया साख्रि मावो। नाथाय साख्रिनि असिलायै अफिसाव खामानि मावालासिनो कक्राझार UN एकाडेमिनि साखाथियाव थानाय गंसे फार्मासियाव रेशन कार्ड बानायग्रा खालामो सानखां बसुमतारीया। जायनि जाहोनाव रायजो राजा मुलाम्फागिरिफोरनि अजदआव पुलिसआ संदाननानै मैया सानखां बसुमतारीखौ हमनाय जायो। रायजो राजा मुलाम्फागिरिफोरा बुंदों रां लानानै गंसे फार्मासियाव रेशन कार्डखौ बानायगासिनो दंमोन। रां होआब्ला रेशन कार्डखौ बानायामोन होननानै रायजो राजाफोरा गोख्रों अजद खालामदों। एबसु आरो UPPL दोलोआ उदालगुरिखौ लक सभा बियाबाव बानायनो गोसो गैयामोन। बेनिखायनो एबसु आरो UPPL दोलोआ डेलिमिटेसनखौ लानानै बमा गावनानै रंजादों। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथाङा बुंनाय बायदिब्ला प्रमद बर'आ थारैनो गोसो दंब्ला गोख्रैनो केबिनेट मेल जिरायनानै डिसिसन लायोब्ला गोरलैयैनो उदालगुरि लक सभाखौ बानायफिननो हायो आरो जोंनि बुंनायखौ प्रमद बर' बिथाङा लानाय नङाब्लाबो बेखायनो एबसुआ प्रमद बर'जों सावरायनो नांगौ। लोगोसे हाग्रामा महिलारीया अजद दैखांबावदों दि उदालगुरिखौ दरंआव दैथायनाया जाबाय प्रमद बर'नि पलिसि होननानै हाग्रामा महिलारीया गोख्रों रावजों बुंदों। डेलिमिटेसनखौ लानानै बमा गावनानै रंजानायनि गुबै ओंथियानो जादों प्रमद बर' बिथाङा उदालगुरि लक सभा खालामनो गोसो गैया होननानै अजद दैखांदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया उदालगुरियाव खुंनाय मोनसे जथुम्मायाव बाहागो लानानै बुंदों हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय BJP सरकारा गोदान फरायसालि फसंनायनि सोलायै 1 बोसोराव 4,000 निबो बारा फरायसालिखौ बन्द खालामबाय आरो 2,000 जौनि दखान खुलिदों। जुदि आसामाव BJP सरकारा थाबाय थायोब्ला आसामनि इयुन जोलैनि सुबुंफोरा जौगाखांनो हानाय नङा। BJPआ गादबनानै सरकार खुंनो गोसो जादों। बेनि फिथाइखौ दिनै मणिपुरनि सुबुंफोरा भुगिनांगासिनो दं। दासिमनि मोननैसो खौराङा बेनोमोन। गोजोन्थों।